खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय अरां ओनसोलारि एबसुनि दैदेननायाव गेलाबिलनि अनाजुलि गामियारि फोथाराव खुंनाय ब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय आरो बे जोबथा जोलुर बादायलायनाया बांग्रिं क्लाब आरो बगतपारा गेलारियास एबसुनि गेजेराव जानानै थाङो। आरो बांग्रिं क्लाबा 2 गल सोनो हाना देरहासार जानानै बगतपारा गेलारियास एफसीखौ फेजेननो हायो। गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनायजों लोगोसे लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे गोसो जानायखौ बांहोनो थाखाय आरो गोख्रों खालामनो थाखाय एफसुआ जोलुर गेलेमु बादायलायनाय खुंदों। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बाहागो लानानै प्रमद बर'आ धनश्री गार्डनि स्टेडियामखौ थाबैनो 5 कोटी रां बाहायनानै लुफुंनाय जागोन आरो बिटिआरनि मोनब्रै गौथुमारि बियाबफ्राव स्टेडियाम लुफुंगोन होनना फोरमायो। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावनायखौ नुनो मोनबावदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलद स्वर्गियारि बिथांखौ। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। ইয়াত খেল আয়োজন কৰিছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ যিসকল শ্বহীদ আছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বড়োলেণ্ডৰ শ্বহীদবিলাকক সন্মান দিয়াত কেতিয়াও পিছুৱাই থকা নাই আৰু সেই শ্বহীদসকলক শ্ৰদ্ধা জনাবলৈ প্ৰত্যেক বছৰত এটা ডাঙৰ ইভেণ্ট তেনেকুৱা ফুটবল মেটচ নহ'লে বেলেগ বেলেগ স্থানত বেলেগ বেলেগ প্ৰগ্ৰাম তেখেতসকলে আয়োজন কৰে। মই তেখেতসকলক এই কাৰ্যৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু শ্বহীদসকলকো মই ইয়াৰ পৰাই শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। বিশেষভাৱে ফুটবলটো আমাৰ গাঁৱে ভূঞে চবতো খেলিছে আৰু আমি ক'ব নোৱাৰা সময়ৰ পৰাই ফুটবল খেলি আহিছে আৰু ফুটবলতে আমাৰ বেছিকৈ আমাৰ ৰাইজৰ যিটো উৎসাহ এইটো ফুটবলতে বেছি থাকে আৰু সেইটোকে চাই পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ আঞ্চলিক পৰ্যায়ত প্ৰত্যেকটা অঞ্চলকে বছৰি ফুটবল টুৰ্ণামেণ্ট তেনেকৈ আয়োজন কৰে আৰু ইয়াত যুৱসকলে খেলিবলৈ এটা স্কোপ পোৱাৰ লগতে অঞ্চলৰ ৰাইজেও এবাৰ সকলো মিলিজুলি এটা ভাল এটা সমন্বয়ৰ পৰিৱেশ এটা পায়। তো সেই পৰিৱেশবিলাক একদম সুন্দৰ হয়। সেই পৰিৱেশৰ দ্বাৰা গ্ৰাম্য অঞ্চলৰ জীৱনত খুব এটা সুন্দৰ পৰিৱেশ আমি পাবলৈ সক্ষম হওঁ। গতিকে আজি যিটো দেখিছোঁ আমি গ্ৰাম্য অঞ্চলত খেলা খেলুৱৈসকলে পিছত গৈ পেলাই নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেল খেলে আৰু আমাৰ অঞ্চলৰ পৰা হলিচৰণ নাৰ্জাৰী দুৰ্গা বড়োৰ নিচিনা বহুত প্লেয়াৰ আৰু ওলাই গৈ আছে আৰু এতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আণ্ডাৰ-13 ফুটবল মেটচ তেখেতসকলে ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিছে আৰু এই সৰুৰে পৰাই ল'ৰা ছোৱালী যেতিয়া প্ৰশিক্ষণ পাই খেলিবলৈ আৰম্ভ কৰে ডাঙৰ হৈ পেলাই তেখেতসকলে এইটো কেৰিয়াৰ হিচাপে ল'ব পাৰে। গতিকে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু ৰৌতা সমষ্টিত আমি ধনশ্ৰীত এখন 5 কোটিৰ এখন ষ্টেডিয়াম নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ বীৰ শিলাগাঙৰ নামত আৰু যোৱা বছৰ আমি 6খন ষ্টেডিয়াম নিৰ্মাণ কৰিলোঁ। এই বছৰ আৰু 6খন বিটিআৰৰ 40টা সমষ্টিত 40খন ষ্টেডিয়াম আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ। अरां दुलाराय बर' फरायसा आफाद दखरानि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जि मोनसे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया ब्रैथि खेबनि थाखाय दिनै फाइनाल खेला बे फाइनाल गेमाव माजबाद आरो भगतपारानि मोननै टीम खोब मोजाङै गेलेनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ मोजां दिन्थिनो हानाय जि बेबस्था बेखौ बिथांमोननिफ्राय जों नायनो हादों नुनो मोनदों आरो जोबनायाव भगतपारानि बांग्रिं क्लाबा गरनै गरसेयाव देरहानो हाबाय आरो आसा खालामो अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव जि मोनसे मुंख्लंफोरनि जि सान्थौ आरो बिथांमोननि जि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया खोब मोजां मोनसे बारहावाजों मोजां मोनसे दैदेननायजों दिनै जोबनानै थाङो आरो आं साबायखर होनो सानगोन दिनैनि बे फाइनाल गेलेनायाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा
फैनानै गाहाय आलासि महरै जोंनाव बाहागो लाबाय बिथांनिसिम आं साबायखर जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि एडभाइजार खुंख्रा स्वर्गियारि बिथाङाबो फैनानै बाहागो लाबाय, जिल्ला कमिटि एबसु आरो नैबे ओनसोलनि गोबां जोंनि नियार एन्ड देयार जोंनि अनख बा जाय जोंखौ अनसायो बिथांमोननिसिमबो आंनि साबायखर जासिहरदों। खारन फुटबला मोनसे जोंनि ओनसोलनि खोब बिराद माने रायजो राजाफोरनि रंजानाय आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे उत्साह मोनसे जोंनि गेजेराव फैदों। बिराद लोब लोब हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बेहाय बाहागो लादों। आं बेखायनो साबायखर जासिदों रायजो राजाफोरखौ बिथांमोननि हेफाजाब आरो मदद मोननायनि थाखाय।